जोंनि बर' हारिनि गेजेराव सासे बर' इउटुबारा आसामिस मिडियाजों सेलेक्शन खालामजाबाय। दिनैनिफ्राय बे सासे बर' इउटुबारा आसामिस मिडियानि सासे मिडियानि मानसि जाबाय। आरो लोगोसे जोंनि बर' माहारिनि गेजेराव दिपेन बर'खौ रावबो सिनायमारा नामा? बे आं बुंनाय राव नङा। आंनि भिडिअनि फुटेजआव नायलांबाय था। पागल কোন ডিপেন বড় মুখে দিয়া কোন ডিপেন বড় হয় এগুলা কোন হয় কোন জায়গার আপনি চিনে পানি কি হ্যাঁ এগুলা মানুষ চিনি না পাইব डेन्जार बुस्थु बाप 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 डेन्जार बुस्थु दङ जोंनि बर' हारिनि गेजेराव मावजिनि आदब बेथ' मावजिनि आदब जानो हानाय नङा खुजालि आदबसो जानो हागौ बरिया बरिया डेन्जार बुस्थु जोंनि बर' हारिनि गेजेरावबो डेन्जार मानसि दंसै बाप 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 मावजिनि आदब नङा खुजालि आदब मानो होनोब्ला जों खोनानो मोनो प्रमद बर' सारनि बड'लेण्ड टाइगारा पार्सनेल गार्ड बिनि थाखाय अबे जायगायाव मावजिनि आदबखौ सोलोंना फैदों नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव बेबायदि डेन्सआ जों खोनादोंसोमोन बै समाव जेब्ला आबसु आन्दलनाव बाला गुदुं एवनाय एम्बु बारनाय नेवलाय बारनाय टाइगार जाम्प बारनाय बेबायदि फर्मुलाखौ जों खोनादोंमोन नाथाय जों दिनै मोगथाङाव प्रमद बर'नि गार्डनि खुगानिफ्राय आरो भिडिअनि फुटेजजों जों नुबाय बड'लेण्ड टाइगारा जेरैबो आखा फाखा खुजालि फर्मुला बिनि थाखायनो आं खावलायो प्रमद बर' सारा साननैसो राकेश ब्रह्मजों हरोबा मोजां जागोन मानो होनोबा राकेश ब्रह्मआ दाउ रानो अमा रानो बोरमा रानो मालाबा बेबायदि अमा जोलै बोरमा जोलै दाउ जोलैया खारोबा बारसिननो हाया राकेश ब्रह्मआ बिनि थाखायनो आं खावलायो बायसेन्सआव अमा जोलै दाउ जोलै बोरमा जोलैया जुदि खारोबा बड'लेण्ड टाइगारा खुजालि फर्मुलाजों बारसिननो हागोन हमनो हागोन मानो होनोबा मोनसेबो लस जानाय नङा जोंथ' खोनानो मोन्दों मालाबा अमा जोलैया गनानै थाबोयो मालाबा दाउ जोलैयाबो गनानै थाबोयो मालाबा बोरमा जोलैयाबो गनानै थाबोयो होसोनानै हमनो रोङा होननानै जों खोनायो राकेश ब्रह्मखौ मानो होनोबा बड'लेण्ड टाइगारखौ पार्सनेल गार्ड लायोबा मोजां जागोन मानो होनबा बिथाङा जेरैबो आखा फाखा बाला गुदुं एवनाय अबेबा थालिर बिफां सौनाय अबेबा टाइगार जाम्प बारनाय अबेबा एकदम साफ्रे साफ्रा नेवलाय बायदि माखासे गुदुङाव हाबनो रोंनाय मान्दाबनि बारनो रोंनाय दाउ टिपनि बास्लायनो रोंनाय जेरैबो आखा फाखा बड'लेण्ड टाइगारा बिनि थाखायनो आं खावलायो राकेश ब्रह्मआ एखे लोगो लाफायोबा मोजां जागोन आरो जोंनि बर' माहारिनि गेजेराव राकेश ब्रह्म बायदि खुजालि डेन्स मोसानो गोरों रावबो गैया बिनि थाखायनो राकेश ब्रह्मआ खुजालि डेन्स मोसानायाव मोजांखा आरो लोगोसे बे खुजालि फर्मुलाखौ जुदि लाफायोबा राकेश ब्रह्मआ आरो साबसिन जागोन बर' माहारिनि गेजेराव बेबायदि मावजिनि आदबाथ' चाइनानिसो जोंनि बड'लेण्डनि नङा मावजिनि आदबा चाइनानि फर्मुला डेन्जार बुस्थु जागोन बियो हागोन ना हाया प्रमद बर' सारा राकेश ब्रह्मनो साननैसो हरथ'नो राकेश ब्रह्मनो जुदि साननैसो हरथ'योबा मोजां जागोन सार ABSUन মানে ইউপিপিএল মানে ABSUন ইয়াত কোনো পাৰ্থক্য নাই মুঠতে আজিৰ দিনত ABSUহে বিটিচিটো চলাই আছে পলিটিকেল পাৰ্টি ইউপিপিএলটো নামতহে আৰু সেইকাৰণে কৈছোঁ মই যে আজি যিখিনি কাম কাজৰ ক্ষেত্ৰত হওক আপোনালোকে চাওক ABSUৰ মেইন ৰলটো লৈ আছে আৰু ABSUৰ যেহেতু মেইন ৰল লৈ আছে ইয়াত কোনোবা দল সংগঠনৰ বা কোনোবা পলিটিকেল পাৰ্টিৰ কোনো কাম নাই আৰু ইয়াত স্যার ডিপেন বড়ো ডাঙৰীয়া কিন্তু ইয়াৰ আগতো কিন্তু আপোনাক সুধিয়াই দিছিল যে ABSUৰ কোনো এই কোন হয় মোক সুধিয়াই দিয়া মানুহ পাগল কোন ডিপেন বড়ো মোক সুধিয়াই দিয়া কোন ডিপেন বড়ো হয় এইবিলাক কোন হয় কোন জাগাৰ মোক আপুনি চিনি পায় নেকি স্যাৰ এইবিলাক মানুহ চিনি নাপায় মোক কোন হয় এইবিলাক ৰূপজ্যোতি কুৰ্মীয়ে তাজমহল ভাঙা কি ক'ব স্যাৰ সেইটো মেলা তাজমহল ভাঙিছে ইয়াৰ কথা মোৰ লগত কম্পেয়াৰ নকৰি বাদ দে ABSUয়ে বিটিচিটো ধ্বংস কৰিবলৈ গৈ আছে
আৰু আবসু শাসন কৰাৰ কাৰণে এই বিটিচিটো ধ্বংস হৈছে আৰু আবসুৱে ইয়াৰ পৰা বাহিৰত থাকিব লাগে পলিটিকেল পাৰ্টি ইউপিপিএল আছে ইউপিপিএলক চলাব দিয়ক ইহঁতে भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय अब्लाबो आंनि गोसो गोरबोजों फंनैसो फोरमायनो नागिरदों बिटिसिआव थानाय दैदेनगिरिफ्रा जुदि दिपेन बर'खौ सिनायमाराबा एकदम बे जोंनि बर' हारिनि थाखाय लाजिथावना जुदि हाग्रामा महिलारिनि बुंनाया जुदि नंमारगौबा बिटिआरनि बायह्रानि दैदेनगिरि जानांगोन आबसुनि लिडारा बिनि थाखायनो आं खावलायो गुफुर हालामाव उपेन ब्रह्मआ जेब्ला आबसुनि आन्दोलन समाव आगान हैदोंमोन अब्ला गुफुर हालामनिफ्राय सेन्ट्रेलनि आबसु बा दिपेन बर'नि जायगायाव गुफुर हालामनिफ्राय बिबानखौ होनांगोन बे आंनि बुंनाय राव नङा हाग्रामा महिलारि सारनि बुंनाय राव दिनैनि समाव सासे बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिखौ जुदि बिटिसि बिटिआरआव सिनायाबा सासे हाग्रामा महिलारियानो जुदि सिनायाबा अब्ला दिपेन बर'आ माबायदि खामानि मावलांगोन सिनायनो हानाय जानांगोन माथो होनो हानाय जानांगोन अब्लासो जोंनि बर' माहारिनि बर' फरायसा आफादनि खामानि मावनो बा उपेन ब्रह्मनि खामानि मावनो थालांनायखौ मावनो हानायखौ जों नुहुरो बिटिआरनि सिङाव बिटिसिनि सिङाव जुदि आबसुनि लिडारखौ होबाय थायोबा मालाबा समाव बिपिएफनि सापर्टनो मालाबा इउपिपिएलनि सापर्टनो बेबायदि जों जाफ्लेबाय थानायखौ जों नुगोन 2005 চনত যেতিয়া নেকি এনডিপিএ সিজফায়াৰ লৈ অসমলৈ আহিছিলে সেই সময়ত কিন্তু হাগ্ৰামা চৰকাৰ আছিলে হাগ্ৰামা চৰকাৰৰ সময়ত কিন্তু বহু এনডিপিক হত্যা কৰা হৈছিল বহু এনডিপি নিজৰ ঘৰত থাকিব পৰা নাছিলে बर' ইউটিউবাरनिफ्राय सिलेक्शन जानाय आसामिस मिडियायाव बे मिडियानि बिथांनि मुङानो जाहैबाय बड'लेण्ड टाइगार बे भिडिअनि टिसाव नुनाय आं बिथांखौ खावलायो हाग्रामाखौ बुङालासिनो जेब्ला एनडिपिआ सिक्सफायार लानायनि उनाव मा जादों मा जायाखै बेफोरखौ दिनैनि समाव रायखांनो जेबो गोनांथि गैला दिनैनि समाव जुदि इसेबां स्पष्ट बड'लेण्ड टाइगारा आसामिसनि जुदि बुंनो रोङोबा बुंनो हायोबा प्रमद बर'खौ बुं हेमन्तखौ बुं गारबोनाय समफोरखौ बुंनानै जेबो लाब गैला गारबोनाय समाव मा जादों मा जायाखै बेफोरखौ दिनैनि समाव रायखांनो जेबो गोनांथि गैया दम दंबा नों बुं हेमन्त प्रमद बर' थाबैनो एनडिपिनि जोबथेसालियाव थानायफोरखौ उदां मानो खालामनो हायाखै एनडिपिनि केसखौ मानो फोजोबनो हायाखै एखेबारे मुंख्लंफोरनिखौ एखे ज' होगोन होनना बुंदोंमोन गारबोनाय समाव दिनैनि समाव मानो माखासे होखो माखासे होआखै मानो बेफोरखौ बुं जेब्ला बुंदोंमोन बेसेबांबा खौथि फैबाय थाखा जों एखे लोगो होगोन मानो होनो हादिया आरो जायफोर बेलथिनि समाव बेलथिफोरखौ ओंखाम जाहोनाय आबसुनि समाव आबसुफोरनो ओंखाम जाहोनाय एनडिपिनि समाव एनडिपिनो ओंखाम जाहोनाय बेफोरबायदि रायजो राजाफ्रा मानो दिनैनि समाव थाइसेबो हेफाजाब मोनाखै दिनैनि समाव बेबायदिखौ बड'लेण्ड टाइगारा बुंनो हागोन ना हाया एखे लोगो ज' होजोबगोन मुंख्लंफोरनिखौ बुंनानै दिनै मानो खावसे होखो खावसे होआखै दिनै जोबथेसालियाव थाराफोरखौ उदां खालायबाय बिटिआर एकर्डआ दिनै मानो उदां जायाखै एनडिपिनि केसा दिनै जोबस्रांबाय बेफोरबायदि बुंनानै दिनै मानो जोबस्राङाखै बेफोरखौ आसामिसै बुं मैं आह्वान जनाय बड'लेण्ड टाइगारे अসমীয়া भाषा দি হেমন্ত प्रमद बर' आह्वान जना एनडिपि সকলে আজিলৈকে কেছ শেষ হোৱা নাই কিহৰ কাৰণে শেষ হোৱা নাই এই কাৰণে মই আহ্বান জনাব দিছে বডলেণ্ড টাইগাৰৰ সাৰক মই আহ্বান জনাব দিছে প্ৰমদ বড়োক মই আহ্বান জনাব দিছে আমাৰ বডলেণ্ড টাইগাৰে অসমীয়া ভাষাটি স্পষ্ট ক'ব জানে অসমীয়া ভাষা এই স্পষ্ট ক'ব জানে এই কাৰণে মই হেমন্ত সাৰক প্ৰমদ বড়ো সাৰক এনডিপি সকলে আজিলৈকে কিহৰ কাৰণে জেলত আছে কিহৰ কাৰণে এনডিপি সকলে এতিয়ালৈকে কেছ শেষ হোৱা নাই এই কাৰণে মই আহ্বান জনাব দিছে नि बुंनायफ्राव माबाफोर जुदि बुंनायाव गोरोन्थिफोर जादोंबा आं निमाहा बियो बड'लेण्ड टाइगारखौ आङो हारसानि मानि थाखाय जोबथेसालियाव थानाय आरो एनडिपिनि केस आरो माखासे मुंख्लंफोरनि एखे लोगो होजोबगोन होननाय बेफोरखौ हारसा रावै हेमन्तनि खाथियाव प्रमद बर'नि खाथियाव खावलाय बड'लेण्ड टाइगारा बेखिनि आं भिडिअखौ लाना फैदोंमोन माबाफोर गोरोन्थि जादोंबा आङो बयनावबो निमाहा बियो गोजोन्थों